तामुलपुरनि कुमारपारा सेसापानियाव रायजोआरि फख्रि जावनाय बेखेवदों आरो बिटिसिनि आखान्थि बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया बेखेवना होदों रायजोआरि फख्रि जावनाय। तामुलपुर जिल्लानि दाब दाब जायगायाव PMKSY 2.0 बिथांखिनि गेजेरजों रायजोआरि फख्रि जावनाय हाबाफारिखौ गोजा फिथा हास'नानै जागायनानै होयो। आखान्थि बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया बेखेवनानै होयो आरो कुमारपारा सेसापानियाव थानाय रायजोफोरनि खमैबो 20 बिघा गुवार हायाव फुख्रि जावनानै ना फिसिनायनि राहा खालामनो थाखाय बेखेवनानै होयो बिजितगोरा नार्जारिया। बेजों लोगोसेनो सेसापानि कुमारपारा सिमलबारि 2 नं दारांगापार बेरी आंगारकाटा बायदि बायदि जायगायाव PMKSY 2.0 नि गेजेरजों फख्रि जावनाय बिथांखिखौ मावफुंनाय जागोन होननानै मिथिहोयो नार्जारि बिथाङा आरो बेजों लोगोसेनो दारांगाजुलि ओनसोलाव गोबां रोखोमनि जौगाथायनि खामानि मावनो बिथांखिफोर आजावनाय बाथ्राखौबो फोरमायथियो आखान्थि बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया। हाबाफारियाव नुजाथियो नाग्रिजुलि रेन्जनि बिबानगिरि गलाब स्वर्गियारि आरो दारांगाजुलिनि TCLCCनि मासिगिरि गेरेमसा बरगयारिजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजोफोरा बाहागो लायो। मोजां हाबाफारि जोङो सयेल कनजारभेसन बाक्सा जिल्ला डिभिजननि सिङाव दिनै पालासगुरि कुमारपारा गामियाव 20 बिघा हायाव मोनसे फुख्रि जावनो थाखाय दिनैनिफ्राय जोंहा जागायजेनगोन आरो बेवहाय जोंहा सयेल कनजारभेसननि बिथां IC रेन्जार दंफैयो आरो दिनैनिफ्राय जों बाव फुख्रि जावनायनि हाबाफारिखौ मावगोन आरो बिथांमोनहा काला नदी नि जितु प्रजेक्ट बिनि आन्दाराव माखासे फुख्रि जावखांबाय आरो बे फुख्रिया जाबाय दा मोनबा फुख्रि बिथांमोना जावनानै दिहुनबाय दा सिमुलबारि 20 बिघा सेसापानि बेयावबो जावनाय जादों कुमारपारा बेयावबो 15 बिघासो बोरी आंगारकाटा बावबो जावनाय जादों आरो नं 2 दारांगापार इतिमধ্যে गंबा फुख्रि जावनानै दिहुनबाय आरो दा दिनै बेवहाय पालासगुरि कुमारपारा बेवहायबो फुख्रि जावनो थाखाय दिनैनिफ्राय जागायजेनगोन। आङो साबायखर हरदों जोंहा सयेल कनजार्भ डिपार्टमेन्ट बिथांमोननिसिम बिथांमोना बे हाबाफारिखौ लानो थाखाय